हाबाब मा दिन सफैखो आंनि मा सम जाखो आंनि गोजाम बोसोरानो मोजांमोन आंनि जिउनि थाखाय। आयं नोंसोर दे आंखौ खांबाय फेदेरबाय फोलावबाय। आं मावरियाब्लाबो नोंसोरखौ मोननानै आं गावखौनो मावरिया होननानै बावगोमाबायमोन। बे गोदान बोसोरा मानो फैनांगौ? बे गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो गैला, आंहा गासिबो गैला, गोमाजोब्बाय। आं मावरिया जाफिनबाय। मालायफोरा गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो गारि गोदान लायो, न' गोदान लुयो, हाबा खालामो, न'खर गोदान खालामो, सिमां गासैबो जाफुङो। नाथाय आंनिया मा हो? आंनिया गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो गैला, गासैखौबो खोमानानैसो लानांबाय, दंब्लाबो गैयै बायदि जानांबाय। सोरबायदि मेगन गोसाया आंखौ मेगन सानानै आंखौ दिनै बेबायदि खालामखो? सोर हिंसा खुरियानि आखल बेफोरो? बे दाउखानि थाखायनो बेफोर दिनै गासैबो जाजोबदों। मालाया गोदान बोसोरनि इसेबां आराम पिकनिक जानो थांनो नागिरबाय, बेबो गैया। बेथ' गैया दायो न'निफ्रायबो आंखौ होखारहरबावबाय बे सैमा बथि साला दाउखाया। आं दायो बहा थांबावगोन? बबेयाव जोबफैबावगोन आंनि जिउ बुब्लिया? बेराफारसे हनै सानाबो हाबलांगासिनो, बिथिं उदैयाबो मानगासिनो, बिथिं आखायाव थाइसेबो फैसा गैया। मा खालामबावगोन आङो? बबेयाव थाहैबावगोन आङो? आयं आंखौ नोङो जोबोद रायबाय दिनै, आंखौ मावरिया सावरिया न' बां गैजाया होननानै रायबाय नोङो आयं। माथो फेथेमसो जिरायनानै दङलाय? दिनै मानो दंफैयो बियो बेयाव? आरो माथो मानसियाबो गाबदोंसोदां, गाबनाय बायदिसो नुबाय आङो। थै मालायबा मानो दंफैयो, मा खालामनो फैदों? गाबदोंना मिनिदों? आंलाय मानोथो बिसार खालामबावनांगौ? आंलाय माथो जाबावोखाय बेनि? आंखौ नेदोंब्लाथ' बे आंनो खनसेसो फनफोर खालामनो हागौमोन ना। आंनि थाखाय फैयाखै बियो जानांगौ। दाउखानि थाखायसो दंफैयो मालाय बियो जानांगौ। दाउखाजों लोगो हमलायनो नागिरदों। आंलाय माथो खालामबावनो? बेथ' जारुसो। बा जारुआ आंखौ नुबाबो माथो होलायासै, सिनायबाबो सिनायै बायदि थांनो हाथारबाय माथो। जारौ बा आंखौ नुवाखै आरो नोङो? नुनानैबो नुयै बायदि, सिनायनानैबो सिनायै बायदि बोरै थांनो हाखो नोङो? माबाफोर बुंदों नामा आंखौ? माबाफोर बुंदोंब्ला मा बुंदों? खोनायाखै आङो। बहाथो खोनानो? खोनाखानाय नंला, मालाय गोमथाखौ लोगो मोनबायना। गोमथाखौ लोगो मोनै सिगाङावसो आंनि खोथाखौ खोनायोमोन नोङो। फेथेम नोंजोंलाय मा रायलायबावनो आंलाय? मा खोथा दंबावो नोंजों रायलायनो? गोमथाजों आंहा सोमोन्दो दं गैया बेखौ मोननानै आं खोनाया बे आंनि खोथा। नोंहा बेयाव बुंनांगौ जेबो खोथा गैया। नोंबोथ' मालाय दाउखाखौ मोननानै जोबोद लेबेल जाथारबाय दा। फेथेम आंहा नोंजों बेयाव रायलायबाय थानो जेबो खोथा गैया, आं थांनोसै। बा जारौ, नोंहा आंनि थाखाय दसे समबो सम गैला ना? समालाय मानो गैया जानो? समा जेब्लायबो नोंनि थाखाय दंखायो। नाथाय नोंजों रायलायनोसो आंहा खोथा गैला। आं नोंजों मा खोथाखौ रायलायबावनो? मानोना आंजों रायलायनो गोनां, आंजों बारहोनो गोनां समफोरखौ नोंथ' दाउखानोसो होबायना। दाबोथ' मालाय नोङो दाउखाजोंनो रायलायनो, दाउखाखौनो नेनानै दङ दा। आंलाय मानोथो थानानै नोंसोरनि समखौ ओरैनो आद्रि खालामनानै होनो? थादो, आं थांनोसै। रायलायबाय थादो, दाउखाजोंनो नोंहा हेपि ना? बाय, गुड बाय फेथेम। जानांगौ दाउखायाबो सफैखासिगोन। जारौ खोथाखौ खोनासं। जारौ नों बुजिनो नाजा। आंनि गोरबोआव नोंल' दङमोन आरो नोंल' थागोन, रावबो दाउखा सावखा गैया। बाथ्राया मा नों दाबो बुजियाखै? नों मानो बुजिनो नाजाया जारौ? प्लिज जारौ फै आंनि सेराव। नों आंखौ गारनानै दाथां, आंहा रावबो गैला। नोंबो जुदि आंखौ नेवसिनानै थाङोब्ला आं बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय गोमोरलांसिगोन। जारौ फेथेम मानो बेबायदि बुंदों नोङो? जेसेबांखि खोथा बुङा मानो बुंबाय था। नाथाय बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय गोमोरना थांनो बे बाथ्राखौ नों दाबुं फेथेम। ओइ फाग्लि मानो गाबदों? मिथिया फेथेम, दिनै नोंखौ नुनानै आङो जोबोद गाबनो ओंखारदों। फेथेम आंबो गाबनोसो ओंखारबाय नोंखौ नुनानै। जारौ नों मानो एसेबां गोबाव आंनि बिखानिफ्राय जानगाराव दङमोन? फेथेम नोंलाय आंखौसो बुंदों, नों मानो रावखौनो बुंनानै लाया? नोंबोसो माथो एसेबां गोबाव आंनि बिखानिफ्राय जानगारनानै दङमोन। आंसो मिथिगौ नोंजों
खोनासि नुसि गाबखोमानाया बेसेबां गोसा बेखौ आंसो मिथिगौ नों मिथिनाय नङा फेथें ओइ जारौ आंथ' नोंखौ गाराखैना नोंसो आंखौ भुल बुजिनानै गारनानै थांदों अब्ला नों आंखौ दाबो मोजां मोनो औ नोंनि थाखाय आंबो दे बेसेबां फाग्ला जानानै दं आं नोंनो बोरै फोरमायबावनो फेथें जारौ नाथाय दावखाया दावखा सावखा मिथिया आंनो नोंखौल' नांगौ I love you फेथें बे फिसा सासेखौ लानानै मा खालामबावगोन जाबाय आङो बेनि थाखायनो जानो लोंनो सान्ति गैला बे दावखा फिसाया मा सानखो हुआ गैया मोन गैया बोरै गथ' खांनो नागिरखो बियो माने एसेबां अहंकार जाखो बे गथ'आ मा होननानैलाय आं फिसौ होननानै गनायना लानो मा होननानैलाय आङो बे फिसाखौ जोनोम होहोनो सोरखौ बिफा होननानै आं सिनायथि होनो मानो जेबो सानथारासै बे दावखा फिसाया मानो अहंकार जाखो बे फिसानि थाखायनो जेरावबो थांथेरनो हाला ओंखारथेरनो हाला लामा दथा दसे बेरायनो सानब्लाबो मोखां दिन्थिनोनो हाला खर'फ्रासो खामानि होलाय लांला बे फिसाफोरनि थाखायनो फिसाफोरनि लासिंसिंनि थाखायनो आंसो फासि लाना थैनांसिगोनदां लास्टाव हारे बे अमायाबो मा जाखो दिनैलाय मानो एफा गाबख्रावलाबायखो लाइलि गाबनाङा लाइलि गाबनाङा लाइलि मा जादों लाइलि हाबाब बे अमायालाय माथो बारानि सायाव बारासिनसो गाबथारबायहाय न'खरनि दुखु दाहाखौ आंनि लाइलियाबो बुजि मोनदों दुखु मोनदों नामा बेलाय आं सिन्था जानायखायनो आंनि सिन्ताफोरखौ बुजि हरदों ना माथो नोङो लाइलि गाबनाङा लाइलि गाबनाङा नों मानो गाबदों नोंहा जेबो अरजाया दे आंसो सिन्था जादों गाबनाङा लाइलि गाबनाङा टास बे सैमाफ्रा फैलायबायदांहाय अमाखौ डिस्टार्ब खालामलायबायदां ए नै माथो आयानो दङ औ माथो जाखो अमाया होख्राव गाबबाय थानायखिनो आंलाय सैमाफोरासो अरफैलायबायदां साननानै जि हाखु दाखु खारबोदों जानो मानो गाबखोथाय बेहाबा मा सिन्था जाखो आदारबोथ' होबाय दा मानोथो गाबखो बेलाय माबा बिहामजो बुन्दा नागिरदोंदां समबो जाबाय नालाय दाखालिनिफ्रायनो गाबगासिनोमोन ए होमबालाय हैनो हासिगोन दा आयै ओइ माबा मा होनो सोरांस्रि माहारावनो दङ इसानावनो हैनो हासिगोन दा बादोंहां हैनो इसानि अमाफोरा एसेबां दामनो माबा घन्टा हिसाब हरसे हिसाब हरनै हिसाबसो होनोहाय इसानि बुन्दाफोरा माथो खालामनो आरो बेजोंनो मालाय बिसोरा बेफारबा आरो दे बेसेबां नांगौ आं होगोन दे आयै नों अमाखौल' लाना थांबानो जाबाय गैला आं थाथोंसै अमानि फारसे बाजेटआनो गैला आंहा न'खरनि सिन्था भाबनाफोरानो खर' मेलेम जाजोब्बाय न'खरनियालाय न'खरनिसै आरो आयै न'खरावलाय आरो दुखु सिन्था खैफोदफोरालाय जोबनानै थांखाया न'खरनि सिन्था भाबनाफोराथ' न'खरनि जिब जुनार फिसिनायफोरजों जेबो लोब्बा गैया आयै बेफोरो थाइसे थाइनै इनकाम होग्रासो नंनायालाय नंगौ लाजिबायहाय आं थांलां न'आवबो गेन्द्रि फालांगि जानानै दं सासे मानसियानो आरो बेजों लोगोसे अमाबो गेन्द्रि जागोन खर'फ्रासो गरम जाजोबगोन आंनि अमाखौबोलाय खम जत्न लानांगौ मानसि सासेखौनो हनै कन्ट्रल खालामबावनो हायाखै आरो अमा थाथोंसैहाय जि जायो जाबाय थाथोंसै बिमानि खर' जाजोबसिगोन बिसोरनि बिमानि खर' जाजोबसिगोन बिसोरखौ सिन्था खालामनो खर' मेलेम गासैबो हामा जालांनो हमबाय आंनि बिसोरनि खोथाफोरखौ सिन्था खालामनो साननैसो जोरबावनो गोनाङाबो थाबनो थैसिगोन बायदिसो मोनलायलांबाय आं आयु मासे गाबनो हादोंहाय बे अमायालाय बिनि खाथियाव थाबाय थानोबा खोमा फरदायानो जिजोबसिगोन आंनि बे अमायालाय सिरि थागोन ना थालाहाय हरसे उन्दुनो होनाय नङादांहाय बे अमाया हैना फैनानै मोजां जासिगोन बुन्दानो होनांगौआबोथ' मामुलि फैसा थांगोनहाय ओइ मानियाथ' खाख्रेबथार मासेयाल'सो मोजां बेबो घन्टा हिसाबसो घन्टासेयावनो 500 आयु आं गयसेल' मोनदों नामाहाय बिनि अमाफोरा माने इसेबां सना बियो सिरि अमा बुन्दाखौ खावखुमाना लाबोना जाहोनि रां लाना थांनि रां मानो एफा फैसा होनाय बिसोरलाय 500 गाहाम जाया लोङानो घन्टासेखौनो ओइ थङालि फुवा नांगौ नोंनो फुवा थाव लाना थांनि आं नोंखौ फुवानो लाना थांनि आं हालां नोंनि गाबख्रावनायखौ हालां खोमा जिजोबसिगोन आंनि न'खरनिबो टेनसन आरो नोंनि गाबनायखौबो खोनासंबाय थानांगौ हालां थौ
नोंनोबो फुवा नांगौ होननानै एसेबां गाबख्रावनो हादोंना नोङो फिसाखौबा माबेसे होयो मोनगोनसो नोंबा जर'ना आइ माबा अमा बुन्दायानो नायगोमाबायसो थायो बे बुन्दायालाय बुन्दि लाग्रा अमा बुन्दा नंगौना नङाहाय बुन्दि नुनानैबो माबा जिरायनानै खावबोबोसो नायबाय थाबाय आं होफैनायानो 20 मिनिटसो जाखाबाय 1 घन्टायावनो 500 गाहामनो माला मा जास्लाबनानै मा जानांगौ ओरैनो थाखा जानो नागिरदों नाहाय बिसोरो घन्टासेयावनो आरो खामानियानो होआखै हनै दाबो ओइ अमा दे थाब आंनि अमाजों अनलायदो दानो सोरांसि बिखुनजा नुफैबा जावखाथारगोन सिरिसो आंबा नोंखौ खावनानै लाबोदों हाय अमा दे गुलि दे थाब दे सोरांसि बिखुनजा फैयै सिगाङावनो दानो नुबा जाथारगोन आंबा नोंखौ खाखुमानोसै दे ना खाखुमानायखायनो बाहादुरि जादों नामाहाय बे फैसा होआखैनो सिनायो नामा बा बे अमायाबो बेसेरा बिसोरबो लाजियोना मानसि थाबा आं थानायखौ हयथ' जायाखैदां दे आं खारना होनोसै दे लाजिदोंना बेसेराफोरा नै अमा बुन्दा आं बारा लाबोबाय थानो हाया दे आंनि अमाखौ दे सिरि नोंखौ जेन खाखुमानासो लाबोदों आं दिनै खनसेयानो फिसा थानाय बायदि खालामखादो दे अमा बुन्दा दे आं थांनोसै दे देनां फिसा जाबा फिसाखौ मासे बुथारगोन ना हारा हुरा नोंनोबो होफैगोन दे आं अमा जाखो बेलाय आरो जोंहानि अमायाथ' गग्रा सिङावसो थायो बोरै दिनै बाहेरायाव फैनानै सोरहानि अमाजों दङ जानांगौ हाग्रानि अमादां बुन्दा नागिर फैसनदों लाखिनांगोन जाहैबायहाय अमाखौ लाखिनांगोन खानानै लाखिनांगोन जाहैबाय गोदान बोसोरावनि पिकनिकआ केन्सेल जाखाबाय जोंहा फैनांगौ जाहा न'खरावनि बे अमाखौ बुथारनानै आइ नै हाग्रानि अमा फैदों